बड'लेण्ड दाबि सान बड'लेण्ड डिमान्ड डे 1987 मायथाइनि 2 मार्च दिनैनि बे सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव क'क्राझारनि बे कलेज आरो केडिएसनि गेवलां फोथाराव गिबि खेबनि थाखाय आलादा रायजो जि राजनैतिक जि दाबि दङमोन दाफुंनायनि थाखाय भारतनि जग्राफिकेल आरो पलिटिकेल मेपाव बड'लेण्ड बिमुंजों बर' हारिया गावनो गावनि खुंथायखौ दैदेननो हानाय बेबायदि एरेन्जमेन्टनि थाखाय गिबि खेबनि थाखाय सोमावसारनाया सुबुं गौमानि गेजेरजों भारत सरकारनो गोसोखां बिलाइ बा मेम'रेन्डाम हरनाय जादोंमोन आरो बे साना दिनै 2022 दिनैनि बे सानसिम प्राय 35-36 बोसोरनि समाव मोनफैबाय आरो दिनैनि साना मोनसे जारिमिनारि मोनसे सिगनिफिकेन्ट डे आरो बे सानखौ जों माब्लाबा बावनो हाया गावनि हारिनि गावनि जि मोनथाय आरो थामोनथा रैखाथि गासैखौबो लानानै राजनैतिक भाबै बर' हारिया गावखौनो बिश्वनि दरबाराव बा मुलुगाव गायसननो थाखाय जि मोनसे जांख्रिखांनाय बा जि सोमावसारनाय आरो बेखौ बर'नि मोनसे रेनेसा होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि बुंनाय जाया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गेजेराव गैलिया आरो बिथांनि जि सोरगोआरि जिउ इसोरनि खाथियाव जाहाथे आलो गोजोनै अराय थानो हायो बेनि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबदों आरो बिथाङा थांना थानाय बर' फिसाफोरनो जाहाथे अराय बोर सारस्रि हरो आरो बिथाङा जिखिनि हाबाफारि मावनानै गालांबाय दिनै बिनिनो फिथाइ महरै बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो आन्थोरजयै डेम'क्रेटिक मास पिपोलनि रिभलिउसननि गेजेरजों आरो सम सम हाथियार सोमावसारनायनि गुबुन गुबुन हान्जाफोरनि गेजेरजों दिनै बर' माहारिया खेबसे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल 93 आव आरो बिनि उनाव 6 सिडुल एरेन्जमेन्ट 2003 सनाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जों मोननो हाबाय आरो फिन गणतान्त्रिक आरो हाथियार सोमावसारनायनि बे धारानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै आफाद आरो इउबिपिअ लोगो नांनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा बे 6थि फारिलाइ 6 सिडुलखौनो बिथा खालामनानै बिनि एरियाखौ बांहोनाय आरो बिनि जि पावार एन्ड फांसन एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आरो माने जिखिनि बेयाव गुबुन गुबुन बिथिं दङ बेखौ बांहोनायनि क्षमता बारायनायनि माखासे दफाफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जाबाय आरो दिनै मोनसे सान्थि परिबेस आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव बिटिआर सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ सिमा बारायनांगौनि थाखाय संकष्ट सदिया बै समाव बड'फाया बे सिमाखौ खानानै होलांदोंमोन नाथाय सानजाहा लखिमपुर आरो धेमाजियाव मिसिं अट'नमास काउन्सिल जों बायदि ट्राइबेल माहारिनि बिदा फंबायफ्रा रायजो जायो बिथांमोनाबो गावसोरनि अधिकारखौ लानानै हाबा मावगासिनो दा बेखायनो संकष्टनिफ्राय गहपुरनि सिमलुगुरि बै समाव 534 मानसिया बा बिर जोहोलाव जोहोलावजोआ बै समनि सरकारनि इनाय गाग्लोबनायाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो बे सिमाखौ लानानैनो दिनै सिमा बारायनायनि कमिसननि गेजेरजों हाबा मावगासिनो दङ बड'लेण्ड सोमावसारनायनि 6 बोसोरनि आन्दलनाव 1135 जन जाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जाबाय आं दिनैनि बे सानाव मुंख्लं नखरफोरनो आङो खुलुमनाय जासिहरदों मुंख्लंनि जिउ आत्मानिसिम आनान गसाइनियाव गोजोननि थाखाय आर'ज गाबदों गोबाङा नोरजिया जाबाय आथिं आखाइ बायबाय गुलि जानांबाय गोबाङानो जेलाव थांनांबाय आरो लोगोसे गोबां जायगायाव जोंनि आइजोफोरा गावबा गावनि सिन्दुरखौ खोमानानै लानांबाय जिनाहारि जानांबाय आरो बे जोंनि मोनसे गोथां जारिमिन आरो बे थैजों साग्लोबसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनायनि धाराजों साग्लोबसारनाय बे गोथां जारिमिनखौ जों मालाबाबो बावनो हाया आरो बेखायनो बड'लेण्ड जि दाबि सान दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो फालिलांबाय थागोन आरो बे साना बर' हारिनि सोमावसारनायनि गिबि सान नंगौ मोनसे समाव उदायासलनि पिटिसिआ सोमावसारदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेयावबो बाहागो लादों सेंग्रा आरो लाइमोननि शक्ति हिसाबै मोनसे समाव
बर' थुनलाइ आफादनिफ्राय दुलाराय बर' माहारिया रमान हांखोनि थाखाय सोमावसारदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनि उनावनो लाइमोननि सक्ति हान्जा गोहो हिसाबै रमान हांखोआव बाहागो लादों। नाथाय बर' हारिनि गावनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय जोङो जि मोनसे राजनैतिक जि कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल एरेन्जमेन्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जि आन्दलन बेनो 2 मार्चआनो जोंनि थाखाय गिबिमोन। दा बेखायनो आं बे बाथ्राखौ दिनैनि बे जारिमिनारि सानाव स्पष्टयै बुंगोन। मोनसे हारिया थांना थानायाव सोमावसारनाया मालाबाबो जोबा, जुजिनांगौ बिथिङा मालाबाबो जोबा। सोमावसारनाया गोदोबो जादों आरो सोमावसारनाया दिनैबो दङ, उनावबो जागोन। सोरबाया बुंनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव कमप्रमाइज खालामबाय, सारेन्डार खालामबाय, सोमावसारनायखौ गारनानै फैबाय। सोरबा बांसावनो नागिरो जे बिटिआर गोरोबथाया माने कमप्रिहेन्सिभ आरो फाइनाल सल्युसन। दा बयबो मिथिगौ जे कमप्रिहेन्सिभ आरो फाइनालनि डिक्सनारिनि मिनिङा मा आरो बिनि डेफिनेसना मा बुजायो आरो पलिटिकेल आरो मोनसे सरकारजों आन्दलनकारिजों बुजाबुजिनि जि मोनसे बे सेन्टेन्स बेयाव मा बाथ्राखौ बुजायो। दा बेखायनो फ्रि एन्ड कमप्रिहेन्सिभ आरो फाइनाल सल्युसननि बेयाव बेबायदि कुनु माने जोबथा पर्यायनाय कुनु बेबायदि बाथ्रा गैया। जाय बाथ्राफोरखौ लानानै, जाय दफाफोरखौ लानानै, जाय डिमान्डफोरखौ लानानै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव रिजल्भ जादों, बे बाथ्राफोरखौ रायलायै बे फोजोबफैनायासो मोनसे बिनि डेफिनेसन होननानै आं बुंनो सानो। आफादनि जि आल्टिमेट एसपिरेसन, बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि थांखि, बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै सोमावसारनायनि गेजेरजों जुजिलांनायनि जि मोनसे मोन्थोर बिथाङा होनानै गालांबाय आरो बुहुमाव बर' माहारिया सिनायजानायनि जि गुबै माने लामा बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायजों बर'फ्रा बुहुमाव सिनायजागोन आरो बेयो दिनै बास्तबाव प्रमान जाबाय। दा बेखायनो दुलाराय बर' माहारिनि जि आलादा रायजोनि जि सिमां बेखौ जोङो हान्थिलांबावनांगौ। जिकुनु समावनो, जिकुनु मुहुर्तआवनो सम आरो थासारिनि सायाव बेयो सोनारगोन। जोंनि दफाफोरा राइट टाइमाव जुदि मावफुंजायाब्ला सोमावसारनाया जायखिजाया समावनो जागोन आरो बर' आइ आफा रायजो राजाया बिनि बिकल्प सिन्था खालामगोन। दा बेखायनो दिनै जिखिनि माखासे एना एनि गावस्रा गावस्रि हिंसा हिंसि थासारि लाबोनो नागिरनाय आरो गोदान आफाद जोनोम जानानै गोदान माखासे बिथांखि लानो नागिरनाय आफाद दानायनि बेलायाव आंहा बुंनो गोनां गैया। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद थाखानायाव आरो गुबुन मोनसे फरायसा आफाद दानाय बा गुबुन आफाद दानाया बेसेबां बे जुक्ति गोनां आरो बे हारियाव गावस्रा गावस्रि एना एनि लाइमोन सेंग्रा जाय गोहोगोरा सक्ति बिसोरनि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं फैगोन आरो जायफोरा बे कनस्पिरेसिखौ बिहाइन्ड द स्क्रिन थानानै खालामदों बै मानसिफोरा दिनै गावसोरनि राजनैतिक स्वार्थनि टारगेट आरो एजेन्डाखौसो फुलफिल खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ मावबाय थादों। दा बेखायनो आङो गासै बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोनखौ आङो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि एजेन्डा, जि अबजेक्टिभ, जोंनि जि थांखि बे थांखिनिफ्राय जों दोरोदाखै, दोरोदनायनि बाथ्रा गैया, कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया, सोमावसारनायखौ फोजोबनायनि बाथ्रा गैया आरो इट्स ए मेटार अफ टाइम। दा बेखायनो जोङो दफा मावफुंनायनि जि बेला बेखौ रोखा खालामनानै जोङो नेक्स्ट फेजनि जोंनि जि फ्रेश मोनसे रिभलिउसन बे रिभलिउसनखौ जोङो हमफिनहैनांगोन आरो बयबो मोनसे ट्रेकआव थानानै माहारि दानायनि हाबाफारिखौ मावगोन आरो रावबो जाहाथे रावनिबो हिंसा खालामा, रावनिबो इनाय खालामा, सोरनिबा खैसार खालामनाय सिन्ता जाहाथे फैया। आं बेखायनो बर' माहारिनि रायजो राजाखौ दिनैनि बे सानाव गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बेबस्था आरो गासै अधिकारखौ मोनफुंनायनि थाखाय हाबा मावलांनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों।